मोनसे बुस्थु पार्सेल फैदों मा बुस्थु बेयो नोंथांमोननोहाय आङो खेवनानै देखायनोसै आरो दामब्रंनो बाजादों नै दामब्रं बाजादों मिस्टार के जोंनि बाबा सनानि नामा मिस्टार के दायो सफैनानै दंखायो नायदो नै फिसालानि सम्पति फैदों सम्पति सिगांहाय आङो हागिस इउज खालामोमोन ओमफ्राय हागिसा बारा सोबनो हाया हासुदैखौ मिथियो थ' दाना हागिसा मा जाबाय बारा सोबा नालाय थाबनो नस्थ' जाबाय थायो एसे फैसाया खम थाङो आरो माने खम थाङो माने बांसिन मोनो बुरजासिन मोनसिनो जा एमाउन्टआवहाय आं पेम्पार्स बायो बेनिफ्राय बांसिन मोनो आरो खिन्थु बारा जोरा नालाय बेनि थाखायनो बेकार नोंना मोनसे पेम्पार्सआव जेसेबां थाङो बे माने हागिसा मोननै नाङो आरो बे समसिमाव बेनि थाखायनो आङो दायो हागिसखौ लालिया पेम्पार्सआ एसे दाम गोसासिन होमबाबो आं पेम्पार्सखौनो बाहायो बाबुनि थाखाय ओमफ्राय मामि पक' पेन्टसालाय आंना बाबुना एकदम सुदान खालामा पुरा इरिटेसन जायो आरो गाराय जाजोबो दा बेफोरबादि बियो अबावहाय माने मोनथाम पेकेट दं आरो मोनथाम पेकेट दङ 192 टा पिस दङ आरो बेयो बाबुनिया ओरैनो मास मोनसे एसे बारा आरो 1.5 माससोबो थांस्रागोन ना थांस्राया बुंनो हाला दायो देरदोंसैना मानसिया बिराद हासुसोयो